दे होन आंखौ भिडिअ लानोबाय थादों हालेकफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायलायबाय ना मा होनो जेरै मा भिडिअ बानायगोन नों आंखौ भिडिअ बानायनो होबाय थादो रिल्स बानायगोन रिल्स बानायनायखौ ब्लग लानांगौ आङो दा मा होनो दा साथियाव खांबाय नै खथाबो लगायबाय दिनै मंगलबार नालाय ओमफ्राय ओंखामखौ दा जाथ'ला दायो फैनानै जाफैसिगोन आइया संगासिनो मा संदों मिथिया दिनैथ' मिरामिससो बानलु गोरान ए ओमफ्राय आङो बे फानजाजों आंजो मुसुलफोराव थांनो नागिरदों आरो ना बेंकआव मा खामानि दं आं मिथिया फानजाया लिंदों आंखौ ओमफ्राय दा आं ओंखारबाय ओमफ्राय जिरिया बेसेबा आंखौ भिडिअ लालां ब्लग लालां होनलायदो ओमफ्राय ओंखायनो आङो ओरैनो लासाबबाय आरो ना जिरि थिननायखाय ओमफ्राय नोंलाय मानिखिसो थाहैबाय थाख' लाबा लानो होननानै साला नोंसो साथि सावाखै दायो सावनो आंहा सावखाबायलै फुङावनो ओमफ्राय दा दसे थानानै फानजाया आंखौ लांनो फैगोन बियो बेलेगाव दंहैयो ओमफ्राय थांसिगोन आरो ना होमबा नायलांबाय थाबानो जाबाय मा देखायनाय जायो जिरिनि रिकुवेस्ट खालामनायखौ बानायबाय आङो दा थांनोसै आं दसे थानानै ब्रायासो बिराद ब्लग लालांजालि ओइनो बुस्थुगि नुदो ए भगबान खानाया माने लोबदोंमोन आं ओरै जिरि जों परथा जागासिनो लुबै दानि लाबाय थानो मोनसै भिडिअखौ परथा जानायखौ जों परथा ओंखाम उखैबायना आंनाव बेसे खावलायफोरा फुस्था नै माबा एप्लाइ खालामफैदो एसएससिनि ओमफ्राय मोखां होनांगोनो आदा अनसायनाव फैसा खामायदों आरोना बिराद वाव मायबा खानाय दानायाव आंनाबो थादों फथाफोन बलायदोंसै आंखौ नै दाना जायखिजाया बुस्थु आदारनि मैगं नै आं आबाया खैथायाव फैगोन मैगं फाननाया खिन्थाबाय थादोंमोन जों माथो होनानैसो जाबाय होमबालाय मबाइला बेसेबा हाजारनिनो ना 1 लाखसोनिबा लाग लादो नामा आदानसाय ए वाव हे रायलायनाया खुगाम पार्टिना रायलायबाबो थैगोनसो ए रमारदो यावनो हो र' दसेनो जायो नायमोन आदानसाय भिडिअ'सो नामा आराम नायदोलै माखौ स्रां स्रां नुदोथ' नायो फटा फुनलायनाय थाबायलै आंनाथ' बाथौनि मानो मा खालामनो फैसा जमायनो अ नोंबाय द' ने इखौनो हर जोंनो होलाया नै जासिगोनबो नामा मारै फैसाखौ साननो नागिरबावो ला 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 नै मा दं बेनाव आदा अनसायनियाव जोङो माबा एप्लाइ खालामफैदो आरो बिथाङा लिंहरदो गावहा बानायदोंमोन नालाय जोंखौबो बानायना होनो होननानै लिंहरदो ओंखायनो जों फैबाय आरोना ओमफ्राय दिनै मालाय फैसा माबानायखौ हिसाब खालामबावबाय बेसे जाखो वाव मालाय आदा अनसाया जोंनो मिथाइ जाहोनांगौ दायो 1L जाबा ना 1L जाबा बाजैखौ लाबोनायनि खोथा वाव फैसा ओंखारबाय थायो मालाय ओंखायनोथ' जोंफोरालाय ओंखारा जोंखौ खमाव लाबोआलाया 50 थाखायानो आंनिलाय मोननै नालाय मोनसेयावनो 100 ओंखायनोथ' ब्रा 50 थाखा होननानै बिराद सैथान दे मोननैजों 50 थाखा होना थांगोन जों नोंसो लिंहरदो ना इयावबो आं नाहरगारदोंलै जुमा ओमफ्राय मोनसेसो जायो आरो एखिजानोसो दासो जाबाय खानायखौ थेबख्लाजोबना लाबाय आं थांसै ओइनो आसोला थांसै आं
खारबाय मा जाखो देनजार नुबाय आंखो फाय गरम नालाय थेवब्ला जुमना लालाबायबाय आं जानला माला खांख्राइबो फिसा थांसै दा नायनाय जानानैबो होख्लायबाय दा नामा फट' जाबाय खांख्राइ गंसेनि थाखाय नांलायलायदों बिथां बर'मोना आं लादो नामा आं लाइभ दा रेकर्डिं खालामगासिनो नांलायनायखौ नोंथांमोना नुनो हागोन पुरान आवलियाव फैनानै नायफैदो रायजोफोर पुरान आवलियाव फैना नायफै नै नांलायदो नै नुलायदो ब्रेकिं निउज बेखौनो स्टेटास होनो आं नोंसोर दा सानैबो दोखो हरलायलायदों ना सलायनाय गारि सलायनायफोरखौ होनांगौ wow जोङो मोनानि बेरायनो फैदो बाजार खालामनो फैदो बाजार बिसोर बिराद सिंगार भगवान बाथौ खुलुमोन होननानै बिदि सोलोंबाय थाबाय दे इनोथ' दा होना मामोनलाय आमाना र' बाथौफुरि बाजार जानो फैदो जों एरिका मा लागोन हो मा होनदो आन्दायोना माखौ लागोन जायो नों मोनजाबा बिमा मा लागोन बा हो नायनो नोंसा बिफाया मोजां मोनो इखो जानो माखौ स्क्वासखौ आंबो जाया माखौ लानो जादों बिराद मानसि जायो इयाव लालां बापरे बा हारसिं जाबावलायगोन हारसिं जालायगोन ना मालाय माथो स्क्वास खालामोबासो जानो लुबैयो नै मैगं लाग्राफ्रा डेन्जार आल्ट्रा कमेक्स माबा 4 years बाजार खालामनायनि अच्छा गान्जार दे देखायदो एलाय मैगं लादो बाथौफुरि बाजारखौ जोंनि बाथौफुरि बाजारा मानसिफोर गासिबो भिरथार दाबो फैसा देन्जार ओरैनो आसोला जोंखौ गारना गालांबाय जोंना लामा मोनबाय बिसोरो ओमफ्राय जों इउरिकाजों आंजोंल'सै बिमा थांबाय थानोसै आबो ना न'आव बाय दादा थांबाय थानोसै ओंखारफैबावलायनो दसे फैनो मोना मन नखय नै खाथियावनो फैदो